हेलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग। नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 24 नभेम्बर 2020 मंगलबार। फैदो दिनै फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव जेबो गोरोबथा गैया होननानै समनाथ नार्जारिया बुंदों आरो साननैसो सिगां एमएलए रबिराम नार्जारिया बुंनाय बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव राजखान्थियारि सोमोन्दो दं होनना बुंनाया नंखायसो होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मैयाहाय बिथाङा बुंथिदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आसामनि बारग' चिफ मिनिस्टार बिथाङाथ' मैयाहाय 5 बाजिनिफ्राय 6 बाजिनि गेजेराव थैखाबाय बा रुंसारि जाखाबाय। बेखौ जोङो बयबो मिथिखाबाय। बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै आसामनि चिफ मिनिस्टारजों लोगोसे मिरुनि कंग्रेस हान्जानि दैदेनगिरिफ्रा गोबां दुखु मोननायजों लोगोसे बिथांनि जिउमाखौ सोरगोफुरियाव जायगा मोनहैथों होननानै आर'ज गाबनाय जादों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। बे साननैसोआवनो बिटिसिनि बिसायख'थिनि मेल मिटिंफोराव बांसिनै हेमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि गेजेराव बखिलायनायखौ नुनो मोन्दों। बेखौ नोजोर होनानै एमपि नब कुमार सरणीया सानैखौबो गंसे थोरसियावनो ओंखाम जायो होननानै बुंदों। माने बिथां हाग्रामा महिलारिजों आरो बिथां हेमन्त बिश्व शर्माजों ओरैनो राजखान्थियारि सोमोन्दो लानानैसो बेबायदि बखिलायगासिनो दं होननानै बिथाङा नोजोर होनानै बुंदों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। लयार आसाम माइन'रिटि काउन्सिलआ थोंजोङै बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौ मदद खालामगोन होननानै मैयाहाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। बे बारनि गोजां बोथोराव थांनाय बोसोरनि गोजां बोथोरनिख्रुइ बांसिन गोजांगोन होननानै मिथिहोनाय जादों। नोंथांमोना गोजां बोथोरखौ मोजां मोनो ना गरम बोथोरखौ मोजां मोनो? नोंथांमोना नोंथांमोननि मोननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय तेलेंगाना रायजोनि बिजेपिनि दैदेनगिरि एनपि सुभाषआ एआइएमआइएमनि चिफ आसादुद्दिनखौ लाभ जिहाद आयेननि बेरेखा खालामनाया हायद्राबाद मिउनिसिपाल कर्प'रेसन इलेक्शनाव देरहानो थाखायसो राजखान्थि गेम गेलेदों होननानै बुंदों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। त्रिपुरायाव थानाय ब्रु रिफिउजिफ्रा बेरेखायै आन्दलन खालामनायाव जिउ गोमानांनाय जायबा श्रीकान्त दास बिथांखौ त्रिपुरानि राइफल्सफोरा आलो गोजोनै बा केन्डेल सावनानै बिथांनि जिउमाखौ बावनाय जादों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ नोजोर होनानै भारताव थानाय गारि सालायग्राफोरा थावनि बेसेनखौ खमायजानो लुबैदों। नाथाय दासिमाव पेट्रलनि बेसेनखौ खमायनायनि जेबो आपडेट मोननाय जायाखै। नाथाय डिजेलनि बेसेना खमायनोबो हागौ होननानै मिथिहोनाय जादों। दासान्दि पेट्रलनि दामाथ' 84 ना 85 लिटारसेयाव आसरितखा आरो डिजेलनि दामाबो बिदिनो। नाथाय डिजेलनि दामा बे साननैसोनि गेजेराव एसे खमायगोन। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। मिज'राम रायजोआव 2012 मायथाइनिफ्राय दिनैसिमाव अर खामनायनि जाहोनाव जिउ खहा जानाया 30 निबो बांसिन जाबाय आरो 53.90 कोटिनिबो बांसिन सम्पतिनि खहा जाबाय होननानै बुंदों। 2020 मायथाइनि जानुवारि आरो अक्ट'बरनि गेजेराव 157 ता न' खामनाय केस जादों होननानैबो बुंनाय जादों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीआ बांकुरा जिल्लानि काट्रानि मिथिङाव अमित शाह बिथां फैनानै ओंखाम जाफैनायखौ बे ओंखाम जाफैनाया सावगारिनि थाखायल'मोन होननानै सोंखारिदों। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय शिबसेना हान्जानि एमपि सन्जय राउतआ बिजेपिनि लिडार देवेन्द्रखौ कराचिखौ इन्डियानि बानायगोन बुंनायनि सिगां पिअकेखौ इन्डियायाव लाग्रोना देखायग्रोनानै बुंदों। बे साननैसोआव राजखान्थिनि थाखाय बे हान्जाजों बै मोनसे हान्जाजों नांलाय खमलाय जागासिनो दङ बा सोंखारिलायनाय जागासिनो दङ आरो बेबायदिनो जाबायबो थागोन। लोगोफोर, दिनै फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो वाट्सएपआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो जेखैबो शेयार खालाम। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।